हाय लोगोफोर, गुड इभिनिं एभ्रिवान गाइस। जोंनि गामियाव नै माने होगासिनो दंगासिनो ओरैबायदि गुवार नै बाराय देरबावबायसो 1 बिगानिबो फ्रायबो बारासिन जानाय। भिडिअखौ नायलांबानो जाबाय बेखौ। बाराय देरबावबायसो नै बिराद गुवार। नै ओरै नायलांदो नै। नै बिथिंना जाबायानोमोन आरो ओरैजाय बिराद गुवार, ओमफ्राय ओरैजाय बाराय देरबावबाय आरो दा। ना दोनग्रा फुख्रि लोगोफोर बिराद गुवार जाखाबाय नै जोंनि गामियाव। ओरै बारायगासिनोसो दंबावो आरोबाव। बाय बाय लोगोफोर।